दानजिद' मायथाइसिम भारतनि राजथावनि दिल्लीआव बर'नि दोरोङारि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंनो हानाय गेदेमा महरगिरि बिथांमोनहा दिनै जोंनि गेजेराव दंफैयो। जोङो मान बावो, जोङो बरायबाय आरो मादैमोनहा अरायबो मोजाङैनो थाथों, देहाया साबसिननिफ्राय साबसिन जाथों, जों बेखौनो इसोरनाव आरज गाबो। गोजोन्थों। कामिनी कुमार नार्जारिया दैदेनदोंमोन। बेवहाय बिथांमोना बागुरुम्बा, नासिना आरो सात्रालि मोसानायजों मोसानानै दिन्थिफुंहैदोंमोन। बेवहाय बिराज महन बसुमतारी, हरसिं दैमारी, सहदेव बसुमतारी, रूपाराम गयारी, वीरेंद्र बसुमतारी बिथांमोना सिफुं, खाम, जथा बायदि बायदि दामनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। आरो मोसागिरि बिथांमोननि मुंखौ आङो दान्दिसे समनि उनाव खिन्थागोन।